खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जुलाइ सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखि लानाय सिमाङा फैमाल जागोन। फैमाल मिजिंखौ लानानै हारसिङैनो उन दाहा खालामनांगोन। दिनै दुखुजों थांनांगोन। वृष राशि। गारि मटर सालायनायनि फारसे खैफोद जानो हागौ। हरखाब गारि सालायनानै सौदावगोन। बायजोआव ओंखारनायनि सिगां सांग्रां जा। मिथुन राशि। देहानि गोहो बोलोखौ लानानै खामानि मावगोन। खामानिखौ गोसो होसारनानै मावफुंनो सानगोन। जाफुंसारनाया गावनि नाजानायनि सायावसो जागोन। कर्कट राशि। नखराव रांखावरिनि फारसे आंखाल नुजाथिगोन। हरखाब रां खहा जानायनि मिजिं दं। रांखावरि बाहायनायनि फारसे सांग्रां जा। सिंह राशि। गोसोआव सुजुनाय सिमांफोरा जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा जेखि खामानि मावा जाफुंसारनायनि मिजिं दं। मोजां खामानियाव गोसो होथाबगोन। कन्या राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव सानाय सुनाय जागोन। देहानि जेंनाखौ लानानै भुगिनांगोन। तुला राशि। मोजां सान। दिनै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खाबु मोननायनि मिजिंआ बांसिन। लोगोनि मददजों खामानिखौ मावफुंना लागोन। वृश्चिक राशि। नखराव सुखु गोजोन साग्लोबगोन। बिसि फिसायनि गेजेराव फोथायलायनाया बांसिन जागोन। गोसोआव नखर संसारनि फारसे मोजां खोथा सानगोन। धनु राशि। नाङा फाङा ओरैनो गुबुनजों बांसावजागोन। समाजाव गाज्रि नोजोरजों सावरायजागोन। गुबुननि फारसे सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। मकर राशि। देहाया हरखाब लोरबां जागोन। लोरबां देहाजों जेरावबो आवगायनो हानाय नङा। नखरनि दोहोन सम्पतिखौ लानानै गोबां खोथा सानगोन। कुम्भ राशि। गोदान खामानि मोननायनि मोजां सान। हरखाब मोजां खामानियाव जगाजग जागोन। गोसोआव साननाय बादियै जाफुंसारगोन। मीन राशि। दिनै नोंथांनि मोजांसिन सम। हरखाब माबा मोनसे मोजां बेसाद मोनफुंनायनि मिजिं दं। लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो